जोङो दिनै बेहाय मोनसे जोंनि कालार बेल ग्रेडिं टेस्ट जादों गथ'फोरनि जेनोखि सेसिनकाइ सितुरिय स्टाइल काराटे दो जोंहा बे स्टाइलखौ खालामो अल आसाम जोंहा एसोसिएसन मोनसे दङ जोङो बिसिनि एफिलिएसन लानानै दिनै चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो बेहाय जोंनि डिस्ट्रिक्टनि गासैबो गथ'फोरखौ लेंहरनानै बेहाय ग्रेडिं टेस्ट लानाय जादों आरो बेहाय सान्तिपुरनि दङ गसाइगामिनि दङ बेंटलनि दङ बेनिफ्राय बङाइगाव आइएसएलनि दङ आरो नैबे काजलगाव बिवेकानन्द केन्द्रनि दङ गथ'फोर दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेहाय जोङो ज'नो रिटेन टेस्ट प्रथमे लाबाय जोङो बेनि उनाव जोङो दा नैबे प्रेक्टिकेलखौ खालामबाय लाइमोनफोरा बेखौ सोलोंना मा बेनिफिट मोनो काराटे होनबाथ' जोङो बेखौनो बुजियो फिजिकेल फिटनेस सेल्फ डिफेन्स बेनिफ्राय फिजिकेल फिटनेसनि लोगोसेनो जोङो जिहेतु जोंनि जोङो डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिनांगौ लाइफआव बे जोङो काराटेखौ सोलोंनानै जोङो डिसिप्लिनखौ जोङो डेभेलपमेन्ट खालामनो हायो आरो बेजों जोङो जोंनि लाइमोनफोरा गाव गावनि देहाखौ जोङो मोजां लाखिनो हायो फिट लाखिनो हायो आरो बेजों नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनानै जोङो देरहासार जानो हायोबा जोंनि लाइफ सिकिउर जायो बेजोंनो जोङो लाइफखौ सिकिउर खालामनो हायो माखासे स्कपफोरबो जों नुबाय थानो मोनदों आरो नोंथांमोननि बे गेलेनायाव बुंनाय स्कपफोरनि स्कपफोर गभर्नमेन्ट स्कपआथ' दङ जेनिखि नेसनेल इन्टारनेसनेल देरहाबोनो हायो बिसोरनि थाखाय स्कलारशिप होयो गभर्नमेन्टआ आरो बेनिफ्राय जोङो नुनो मोन्दों गभर्नमेन्टआ दा नेसनेल आरो इन्टारनेसनेल जाय गेलेगिरि बिथांमोना देरहाबोनो हायो बिसोरनि थाखाय साख्रिया दंखायो स्पर्ट्सआव आरो माखासे बेखौ इन्टारेस्ट खालामग्रा लाइमोनफ्रा गथ'फ्रा गेलेनो साननानै लामा मोना बे हिसाबै नोंथांमोनजों बेखौ सोलोंफैनो थाखाय माबायदि राहा दं बेखौनो जोङो दाब दाब जायगायाव ट्रेनिं सेन्टार दङ जोङो लाइमोनफोरखौ जोङो बेखौनो खावलायो बेखौ फैनानै बयबो काराटेआव जइन जानांगौ गावनि देहानि थाखाय फिटनेसनि थाखाय बेनिफ्राय बेजोंनो जोङो लाइफखौबो सिकिउर खालामनो हायो जौगानो हायो नोंथांमोननिफ्राय नेसनेल बा स्टेट लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनाय दं नामा जोंहा गोबां समनिफ्राय जोङो नेसनेल इन्टारनेसनेल बिदि गेलेबोनाय गेलेगिरि बिथांमोन दङ जोंनाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो सासे आइजो सन्जिता ब्रह्म बिथाङा नेसनेल आरो इन्टारनेसनेलबो देरहाबोनो हादों आरो माखासे मेरला गथ'फोर दङ बिदिनो नेसनेल आरो इन्टारनेसनेल गेलेनानै देरहाबोनो हानाय दिनै बे हाबाफारि लानायाव सोरबाफोर आलासिफोर फैदोंमोन नामा दिनै आलासि जोङो बिसेस बिदि लेंहराखै जोङो सासे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो अल आसाम फुटबल एस'सिएसननि एक्जिकिउटिभ सासे मेम्बार बिथांखौ लेंहरनाय जादों बिथाङा सिगाङाव चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसननि सासे आफादगिरिमोन बिथांखौ लेंहरनाय जादों आरो जोंनि नैबे बिवेकानन्द स्कुलनि जेनिखि हेडमास्टार बिथाङाबो जोंखौ गोबां हेफाजाब होबोदों आरो बिथाङानो सापर्ट खालामबोदों बिथाङाबो दिनै जोंनि नैबे गेलेगिरि बिथांमोनखौ फंनैसो बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों एनकारेजमेन्ट होदों फैबाय थानाय टाइमफोराव नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन होनना सानदों दाथ' जोङो गोबां समनिफ्राय एसे जोङो लकडाउन समाव एसे थाथ'नाय जादोंमोन नाथाय दा नैबे समाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसन हिसाबै जोङो काराटे जिहेतु जोङो एप्लिकेसन लाबाय आरो जों काराटे एस'सिएसन हिसाबै जोङो दाब दाब जायगायाव गुबुन जायगायाव जोङो बिदिनो ट्रेनिं सेन्टार खुलिनो जोङो बिदि डिसिसन लानाय जादों मेरा नाम सुनील वर्मा और मैं उत्तर प्रदेश से हूँ यहाँ पे बंगईगांव रिफाइनरी में काम करता हूँ यहाँ पे जो कराटे गेम चल रहा है प्रैक्टिस चल रही है आपका भी यहाँ पे जी मेरी भी बेटी है यहाँ पे क्या उद्देश्य लेके आ गए यहाँ से एडमिशन किया मतलब वो लड़कियों का आजकल क्या है मतलब वो अपना सेल्फ डिफेंस खुद कर सकें और इसके लिए मतलब इसका मतलब मेंटली फिजिकली दोनों तरीके से हेल्पफुल होता है इसके लिए मैंने अपना बेटी को करने दिया
तो आप अभी को क्या मैसेज देना चाहेंगे? मैं यही मैसेज देना चाहूँगा कि मतलब ये हर किसी को करना चाहिए और ये मतलब बच्चों के फिजिकल स्ट्रेंथ को बढ़ाता है और माइंड को भी शार्प करता है, तो इसके लिए मतलब बच्चों को सीखना चाहिए। आप यहाँ पे अपना बात आके जी तकलीफ नहीं होती? नहीं, कोई तकलीफ नहीं है, अच्छा है, आसान अच्छा है, मौसम बढ़िया है। क्या ऐसा करते हैं इसके वजह से? मतलब मैं ये चाहता हूँ कि बच्चा स्पोर्ट्स में आगे बढ़े। ये हमारे जो एकेडमिक एजुकेशन के अलावा भी मतलब मल्टी डायरेक्शन में बच्चा मतलब सक्सेस हो। ইয়াত যিটো কাৰাটেৰ বেল্ট আপগ্ৰেডেশ্যন কম্পিটিশ্যনত মাতিলে আমাক গাৰ্জেনবিলাকক, ইয়াতে আহি এটাই ভাল লাগিলে যে আজিৰ যিখন নতুন যুৱ প্ৰজন্ম সিহঁতে ইমান সচেতন নিজৰ ফিটনেছৰ ওপৰত, আৰু আমাৰ গাৰ্জেনখিনিও ইমান সময় ধৈৰ্য ধৰি সিহঁতক এইবিলাক কামত আগবঢ়াই দিছে। মই মোৰ নিজৰ ল'ৰাকো দিছোঁ, চাবলৈ আহিছোঁ আজি, ভাল লাগিছে। আজিৰ প্ৰজন্মই ডিজিটেলৰ পৰা অকণমান দূৰত থাকি ফিটনেছৰ ওপৰত ধ্যান দি সুনাগৰিক হৈ দেশৰ নৱপ্ৰজন্মক আদৰ্শ মানে নতুন দিশত নতুন আদৰ্শ দেখাওক আৰু সিহঁতৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল হোৱাৰ কামনা কৰিছোঁ। আপনি কি আশা করছেন? চাওক, মাৰ্চেল আৰ্ট এটা এনেকুৱা বস্তু, এইটো বস্তুৱে মানুহক কি কৰে, এটা ডিচিপ্লিন শিকায় আজিৰ নৱপ্ৰজন্মক। গতিকে ইহঁতৰ স্কুলীয়া ল'ৰা ছোৱালী যদি সৰুৰ পৰা এনেকুৱা ধৰণৰ প্ৰশিক্ষণ এটা লয়, তেতিয়াহ'লে ইহঁতে পিছৰ জীৱনত নিজৰ জীৱনটোক এটা ভাল দিশত নিব পাৰিব আৰু সুনাগৰিক বনিব পাৰে। আজিৰ দেশত সুনাগৰিক বনাটো বহুত বেছি ইম্পৰ্টেণ্ট। চ' মাৰ্চেল আৰ্টৰ কাৰাটে ডুৰ থ্ৰু দি এইটোৱে বিচাৰিছোঁ যে আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মই ফিটনেছৰ ওপৰত ধ্যান দিয়ক, সুস্বাস্থ্যৱান হৈ থাকক আৰু সুনাগৰিক হ'লেহে দেশৰ